नैबे बामनगाव हाई स्कुल चिरां डिस्ट्रिक्टनि बे स्कुल रुमनि अबस्थाखौ नायदो बावैसो सिगांहाय अन्थाइ गोग्लैनानै बे थिङा गब्लंजोब्बाय आरो दा अखा हानानै ओरैबायदि अबस्थायाव दङ जे बे दैफ्रा सेरनानै दै बाना बायदि जाजोब्बाय दा बेनिखायनो आङो गुरै खावलायो जोंनि बिटिआर सरकारखौ थाबैनो बे थिं गब्लंनायखौहाय बानायना फैब्ला जोबोद गाहाम जागौ मानो होनोब्ला बेहाय गथ' गथायफोरनि भबिष्यतनि खोथा दङ लेखा फरायनांगौनि खोथा दङ बिथांमोना गावसोरनो सिबगासिनो दङ नै बेनिखायनो आङो अन्नानै जोंनि बिटिआर सरकारखौ गोख्रैनो खावलायनाय जाबाय जे बे थिं गब्लंनायखौहाय बानायना होयोब्ला जोबोद गाहाम जागौ क्लासरुमल' नङा बरंस जोंनि स्टाफ रुमाबो ओरैबायदि अबस्थायाव दङ नै सिलिंआबो सिजोबनानैहाय थिङा गब्लंनानै सिलिंआ सिजोब्बाय आरो दैया गाहायाव गोग्लैजोब्बाय आरो बेबायदिनो जोंनि स्टाफफ्राबो जिरायनो हायालासिनो गसंलाबायनानै दङ चेयारफ्रानो गासैबो सिजोब्बाय बेनिखायनो आङो गुरै खावलायहरो जे बिटिआर सरकार बिथां प्रमद बर' सारखौहाय थाबैनो बे बामनगाव हाई स्कुलनि जिनाखि अबस्था थिं गब्लंनाय बेखौहाय थाबैनो मेरामत खालामना फैयोब्ला जोबोद गाहाम जागौ मानो होनोब्ला बेहाय गोबां गथ' गथायफोरनि भबिष्यतनि खोथा दङ बेहाय गोबां गथ' गथायफोरनि लेखा फरायनायनि खोथा दङ बेनिखायनो थाबैनो देरि खालामाजासे बेखौहाय मेरामत खालामना फैब्ला जोबोद गाहाम जागौ जोंनि बामनगाव हाई स्कुला जोबोद गाज्रि अबस्थायाव दङ थिं गब्लंनायनि थाखाय दा गथ'फ्रा गोदाव सोराव बाहेरायावसो गसंलाबायनानै दङ क्लासानो जायाखै बाना जाजोबनानै दैया हाबजोबनानै बेनिखायनो सारा अन्नानै बे थिं गब्लंनायखौहाय मेरामत खालामोब्ला जोबोद गाहाम जागौ